हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो खुलुमनायखौ खावलायबाय नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबोद होलांबाय थादो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होदो। मोखांबो गाराखै खिबो गाराखै साराय जानबायनो लोगोफोर सबाइ संसै दायो साम'जों सबाइजों जागोन आरो दिनै सायनानैबो लाखाबाय रेडिनो नै बनजों संगोन दिनैबो सामब्राम गुफुर होबाय नै लोगोफोर माथो एसे गोबाव होदोंबा साम'जों रुयो सबाइ नै लोगोफोर साम'आ थाब थाब बेरलाजोब्बाय दायो सबाइ होनोसै आरो एरथुमनाय जाबाय साम'जों सबाइ आया जेबो होनासैबानो खारै होनो नागिरबाय नै हाइजें बिलाइ होनोसै सबाइ ओंख्रियावहाय फाइनालि मोनबायनो लोगोफोर सबाइजों साम' संनाया दायो खांसै आरो लोगोफोर जाबाय कालारखौ नुवासै बेयाव माबा ओरैबायदि कालारफुल नुनांगोन आरो लोगोफोर मोनबायनो साम' ओंख्रिया बिराद गोथाव जाखादों
गोथाव जाबाय लोगोफोर गोबावनि उनाव साम' मोनजाबाय दिनै बिथिंजाय ना खावै बेखौ फुदुंगोन आरो नोरसिंजों फुदुंगोन बेखौ फाइनालि मोनबाय नै ओंख्रिया लोगोफोर नाजों नोरसिं फुदुंनाया मोनबाय दायो उनाव हमसै आङो बिराद गोथाव जाखाबाय नोरसिं बिलाइजों नाजों फुदुंनाय आरो बन्द खालामबाय आं दायो जोबोद गोथाव जाबाय अब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्टआव खिन्थादो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय